जोबोर दुखुआव दं। दिनै आंहा सन्तलाजों ब्रेकआप जादों। सन्तलाया जोंनिनो क्लासनि। बिनि थाखायनो आं दिनै जोबोर दुखु। हौवाफोरनि मोजां मोननाया दसेनो रं सोलायो, जेरै सिखिरिफोरा दसेनो रंगयो। सानफ्रोमबोनि बायदिनो आं आंनि खथायाव जनानै दंगासिनो दंमोन। समावनो हरखाबै गोसा गोसा आवाजफोर फैनायसै। आयै, बे साउन्डखौथ' एसे खम खालाम। नुवाखै नामा नों आं मा खालामदों? बेयावसो दामनायानोलाय। आरे बे न'आथ' खालिसोमोन। जानांगौ सोरबा रेन्ट थाफैबाय खोमा। दानो थांना बेनि खर'खौ एसे थिक खालामना फैनाय र'। हेलौ मिस्टार, मा नों बेयाव गोदानै फैदों नामा? हेलौ, आं नोंखौ मा बुंगासिनो दं? औ, नों आंखौ माबाफोर बुंदोंमोन नामा? आंनि साननायावथ' जों सानैनि अनगा बेयाव बेलेग रावबोआनो गैया जायजों आं रायज्लायगासिनो दं। आरे एसेबां रागा? ओरैनोथ' रागायाव नोंखौ आरो साबसिनसो नुबावो। नाय मिस्टार, नों जायानो जाथों, आङो बिदि खेलाखौ एसेबो मोजां मोना। आं बेखौसो बुंनो फैदों, नों नोंनि बेकार मिउजिकफोरखौ भलिउम खम खालामनानै लाखि। बेयाव खाथियाव आरो बेलेग मानसिफोरबो थायो, जेराव नों बायदि आग्लायनाय मानसि गैयादि गासै दिनावनो मिउजिक खोनासंबाय थाग्रा। नोङो आंनि मिउजिकखौ रागा ना आंनि आग्लायनायखौ रागा जाखो? आङो मा बुंनांगौ बेखौ बुंबाय। नों मा सानो साननानै ला। आरे माबायदि सिख्ला यार, आंनि सिमांनि राजकुमारी। सोमखोर, बेयाव नोंहाथ' लट्रि नांबायलै। रागाखौ एसे गोसा नंदां। आंनि नामाबो सोमखोर नङालै। बेखौ सिदा खालामनायाथ' आंनि आखि आखाइनि खामानिसो। आयै, आंहा गोबावद्राय जागोन कलेजाव। कलेजनिफ्राय फैनायाव आंनि थाखाय ओंखाम संनाङा। आं कलेजनि केन्टिननिफ्रायनो माबाफोर जागोन। जेबो जायालासे बोरै स्टाडि खालामगोन दे? माबाफोर जानानै थां। बे गथ'आबो बिराद अख्रा दायथार, रावनिबो मानिया। एक्सकिउज मी, मेडाम। औ बुंदो, मा बुंनो सानदों? मा आं नोंनि नामखौ मिथिनो हागोन ना? न' खाथिनि नामाव बेखौ मिथिनोथ' आंहाबो मोन्थाय दंना। प्लिज। नोंसोर सेंग्राफोरखौथ' आं मोजाङैनो मिथिखागौ। सिगाङाव नाम सोंगोन, बिनि उनाव मबाइल नाम्बार बिगोन, आरो बिनि उनाव गार्लफ्रेन्ड बानायनो लुगैगोन। उनथाराव गोसो गैलाबा सरि, आंहा बेलेग सिख्लाजों रिलेसनाव दं होननानै ब्रेकआप खालामगोन। सिमां, सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय? रावबो नङा आयै, आंनि लोगो सन्तलिसो। आच्छा, होमबा बिनि मुङा सिमांसो। वाह, आइकनजो वाह। गोसो जायो नोंनि आथिङाव गोलाव खनसे खुलुमनो। नोंथ' आंनि खामानिखौ गोरलै खालामनानै होबाय। मोनबाय आंना। डाइरेक्ट बिखुनजोनि नाम्बारखौसो मोनबाय। खनसे रं नाम्बार खालामहरनांसिगोन र' आं। हेलौ। आनै, आं सन्तलि बुंदों। आं सिमांजों रायलायगौमोन। नोंनि आवाजआ मा जाखो? माबा आनै, जोंना एगजाम खाथि नालाय, स्टाडि बिराद खालामदों, बेनिखायनो गारामायाबो गाज्रि जाबाय। आं नोंनि लोगो सन्तलिनो फन फैदों नै। फैनाया एसे लेट जागोनदां बेयो। आं दोनथ'नोसै दा, खालामफिनबानो जाबाय। आं ओंखाम संग्रायाव खामानि दंसोगारथारो दे। आरे बे सन्तलियालाय बे समावलाय मानो आइनाव कल खालामलाबायदों? आंनावबोथ' खालामनो हायोमोन दा। मालाबा मोजां मोनोबा नैबे आशिकनि बाथ्राखौबो खोनासंग्रा खालामदो। नोंसो? खोनादों नों गारनायनि खोथा बिराद रायलायो। ओरैनोलाय बे फाग्लानि नामखौ सोमखोर बुङो। जोंहानि न'नि नाम्बारखौ बोरै मोनखो नोंलाय? नाय, नों आंखौ बेयाव फन खालामबाय थानाङा दे। जोंहा आइ आफाया बोरैबा मिथिबा प्रब्लेमाव गोलैगोन। आरे यार, बिनिखायनोथ' बुंदों दा नोंनि मबाइल नाम्बारखौ हरदो होनना। होमबाना गासैबो थिग जाजोबगोन। नों बायदिनोथ' आंनि नाम्बारखौ माब्लाबाबो होआ आङो। आरो खोनासं, दिनैनिफ्राय आंखौ कल दा खालामखा। बियो सानफ्रोमबो न'नि फनाव कल खालामनो हमो। जेब्लानो बेनि फन फैयो अब्लानो आङो गिनानै मबाइल फनखौ रिसिभ खालामो, गियोदि न'नि मानसिफोरजों मिथिजानो। जोबोर रागा जोंनो ओंखारदों। सिमां, नै बे जाग्राखौ बै खाथियाव थानाय सेंग्रा सासेनो हैना फैलाय। गथ'आ जोबोर मोजांथार, फाल्थु नङा, हारसिं थायो बेसेरा।
आइ बेनो हैनोलाय माथो गोनांथि जाखो नोंहालाय? ना मिथियो ना सिनायो आं थाङा। हा न' खाथिनि मानसिजोंलाय एसे रायलाय होनलाय थायाबा, जानायफोरखौ एसे एनै रानलायलायनानै जायाबा माबायदि जानांगौ जाखो? हैनानै फैथां। आंहा बेखौ बदला लानांगौ। सुबिदाया मोजाङानो, बेनिखायसो फैबाय आं, नङाबा फैगोनबासोमोन आं। आरे नों? आं सिमांसो नुवाखैथ'। आरे आंखौ जिरायनो होआ नामा? आरे मानो ज'आ जानो? फै फै जिराय फै। जाग्राखौ नोंनो हरदों नै। आरे वाह, आंथ' बेखौ बिराद गोथाव मोनो। आं मा जानो गोथाव मोनो नों बेफोरखौ मिथिखाबाय जाजोबनांगौ। एसेबां खुसि जानांगौ गोनां गैया। इसिबांदि नों आंखौ फनाव डिस्टार्ब खालामहरो। आं बिसबो लगायनानै होदों जानो हागौना। आरे सिमां, आं नोंनि आखाइनिफ्राय ना बिसबाबो जागोन। आं दिनैसो नोंसानि न'आव फार्स्ट टाइम फैदों। नोंनि आखाइनि साहाबो लोंहोला नामा आंखौ? आरे मानो होआ जानो, र' आं बानायनानै लायनि, थाथ'। आंनो बेनि मबाइलखौ नांगौ र'। ए फनबो फैदों माथो र'। खाफाला मोजां, आं मा सानदों बेनो जाबाय र'। खुलुमबाय, आं सिमां बुंदों। आं नोंनि बिहामजो बुंदों, सिमां। सिमां? सोर सिमां? नों आंनि फिसालानि रुमाव मा खालामदों? जों सानैजों साननैनि सिगाङाव हाबा जाबाय। कर्ट मेरिज खालामदों जों सोमखोरजों आंजों। जों मोनसे कलेजावनो फरायो, बेयावनो जों मोजां मोनलायदोंमोन। आं नोंसोरजों थाहैनो नागिरदोंमोन, नाथाय सोमखोरानो दानो देखायहैथ'आनो, मानिथारा। हाय नों सिलिंखारि सोमखोर, नोङो बेखौ मा खालामखो? जोंलाय सानदोंमोन टाउनाव थाहैनाय एसे मोजां फरायहैथों होननानै। नै सोमखोर बिमा, सोमखोर बिमा, नोंना फिसालाया मालाय टाउनाव हनै लाभ मेरिज खालामबायनो। दासो गोजोननाय मोनदों आं। डियार सोमखोर, नों सिमांखौ सिनायाखै दायो। बहा थांनो नागिरदों? नै आं नोंनो साहा बानायनानै लाबोबाय। मिस्टार सोमखोर, आंनि बाहागखौबो नोंनो लोंदो। आंथ' थांबाय आंनि न'। आरो नोंनि बिमा बिफाखौ खनसे कल खालामनानै ला। आइ आफाखौ कल? आं बुजिया। हेलौ आफा। हाबा? सोरनि हाबा? नङा आफा, नों मायबा गोरोन्थि बुजिदों। आं हाबा जायाखैथ', आंखौ बिसास खालाम। सोर बिहामजो नोंनि? आफा, आंथ' रावबो सिख्लाजों हाबा जायाखैना। नङा आफा, नों बेखौ मा बुंदों? नाङा आफा, नों बेयाव फैलायलायनो नाङा, आंनो थांगोन र'। सिमां, नों आंनि सायाव मोजां खामानि मावासै दै। गोसोआव ला, नों मिथिबाय? बेनि बदलाखौथ' आं लाखागोन। आं दिनै जोबोर खुसि। जोबोर मुस्किलजों बे फाग्लानिफ्राय रैखा मोनदों। जानांगौ सोमखोरा गावनि बिमा बिफाखौ सानथाम सानब्रै फोथायहोनो नाजालागासिनो दं। हेलौ। दासिमबो नोंनि खर'आ थिग जायाखैना? दासिमबो थिग जायाखै बायदि मोनदों आङो। नाय, आं नोंसोरबायदि फाग्लाखौ थिग खालामनो रोंखागौ। आरो आंखौ डिस्टार्ब खालामबा ओरैबायदि हालत खालामगोन आङो। आरे इसिबां रागा? जुदि नोंनि अनगा थांना थानाया गोरलैमोनब्ला समाय मोजां मोननायनि नोंखौ गोसोखांनायखौबो गोरोन्थि सानगौमोन आं। बा सायरिखौबो मोजां रोंथारगौ माथो। जानांगौ आसिकिजों लोगोसे सायरिखौबो PhD खालामना दोनदों। दे, नोङो मोनसेथ' पसन्द जाबाय। गोसो थोनायखौ नङा, आंनि सायरियानो जाथोंसै। आं हौवाफोरखौ एसेबो बिसास खालामा। हौवाफ्रा थगायसुला आरो गावनिल' सानो। ओइ आसोल, सन्थुलिसो माथो। फै, सोरजों बुदुं बादां रायलायबाय थादों नोंलाय? आरे सन्थुलि, नोंथ' मिथिखागौ सिगां जोंनि क्लास समान फरायनाय आंनि बयफ्रेन्डखौ माबायदि गोदै खोथा रायलायोमोन। दा गोसो गैला नालाय गारनानै थांबाय। आरो दा नै सासे बिराद गोदै फन खालामग्रा जादों। गोदै बुंना जों सिख्लाफोरखौ फाग्लि खालामलांनो नागिरो। आं बिनिखायनो दाना सेंग्राफोरखौनो बिसासखौनो खालामथारला। आरे फाग्लि सिमां, गासिबो हौवाफ्रानो सासे बायदि जाजोबो नामा बाल? गासिबो एखे जाजोबा ना, समान जाजोबा। जेरै जों हिनजावफ्राबो सोरबा मोजां सोरबा गाज्रि, गासिखौबो मोजां होनजोबनो हाया, गासिखौबो गाज्रि होनजोबनो हाया। हेलौ। मा? र' थांगौ र'। मा जाखो सिमां? जोंहा आइया माबा जाबायनो, दायो हस्पिटालावसो दङनो। थौ थांसै। मा बिदिसो जाबाय? थौ आंबो थांगोन थौ। नों मा जाखो आयै? मा जाखो नों आयै? नोंस्रा आइनो दा थैनि जोबोर गोनांथि जादों। देहाया जोबोर दुरबलथार। थैनि ग्रुपआ आंजोंनो मिलायो। सार, आंनिखौनो लादो। फैदो बिदिबा आंजों।
जायखौ आग्लायनाय जोबोर फाल्तु सानदोंमोन बेसो आंखौ दिनै हेफाजाब होसिगोन। आं नोंखौ बुंखादोंमोन ना सिमां, गासिबो एखे जाजोबा होननानै। औ, नों थिगखौनो बुंदोंमोन। आंसो गोरोन्थि बुजिबाय थादोंमोन। आं मासि गाज्रि दे। आं बे सेंग्राखौ एसे गोबावनि सिगांनिफ्रायनो गाज्रि सानबोदोंमोन। आं साननाय बायदि इसिबां गाज्रिद्राय नङाथ'। र' फन खालामनानै आं बेखौ सरि होनना बुंनांसिगोन। हेल' सोमखोर। सिमां, आंथ' दाबो फोथायनो हायाखै नों आंखौ फन खालामदों। मानो? मा आं नोंनाव फन खालामनो मोना नामा? आं नोंखौ बिराद गाज्रि सानोमोन। सोमखोर, नों जोबोद मोजां मानसिसो। दिनै नोंनि थाखायसो आंनि आइनि जिउआ रैखा जाबाय। थेंक इउ स' माच। सानाखैमोन दि नोंनि मोजां मोननायनि जादुआव बेबायदि गबगोन होनना आंखौ। सानाखैमोन दि नोंनि मोजां मोननायनि जादुआव बेबायदि गबगोन होनना आंखौ। दिनै आंनि मेगनखौ नोंनि महरा गुलाम खालामबाय। बा सिमां, नोंबो मोजाङैनो खन्थाइ बुंनो रोंगौ माथो। हाजार रायलायदों सोमखोर। दिनै नोंखौ मोननो थाखाय बाहानायाबो जोबोर जानो हागौ नोंनि खाथियाव आंखौ गारना थांनो थाखाय। सोमखोर, आं जोबोर मुस्किलजों मुवाफोरनि सायाव फोथायनाय फैदों। प्लिज आंनि फोथायनायखौ सिफायनो दासान। जिउनि हास्थायनाया बास बेसेबांखिनियानोमोन दि आंनि नोंजों लोगोसे थानो आरो जिउआव मालाबाबो दाजोबथोंसै।